हेल' गाइस दिनैनि गोदान मोनसे भिडिअ बयखौबो नोंथांमोनखौ आंनि टुपान्डिमारि इउटुब चेनेलाव बरायग्रोना लाग्रोबाय। आसा खालामो नोंथांमोना दिनैनि बे सानसेनि ब्लग भिडिअखौ जोबजासिम नायनानै होगोन होननानै आरो नायनानै मोजां मोनदोंबा नोंथांमोना लाइक शेयार कमेन्ट खालामदो आरो सोरबा चेनेलाव गोदान फैदोंबा अननानै साबस्क्राइब खालामना होदो आरो ना। ओमफ्राय आंना भिडिअआ मैयानिसो जाहैगोन आरो ना गाइसमोन मैया ससे दं ओमफ्राय दिनै मा लादेरनो हायो नोंथांमोननि एसे देखायनोसै आरो ना। ओमफ्राय आंना रिसार्जआ दिनै जोबसिनदां ओमफ्राय आं हरखाबायबो आरो सोनो जोंहा बाबाया खामानि मावनो थांदों आरो बे जाय बिथिंजायनि माबा मोनखायो नालाय रिसार्जखौ ओमफ्राय हरफाबाय आं गाइसमोन। ओमफ्राय एसे सोबाथाय एखे माबानायखौ मोनथारा आरो ना खनसेनो बुरजा गाहाम 900 गाहामनि सोना लानो हायोबा मास मोनथाम गाहामनि होमबाना आराम जायो आरो ना। ओमफ्राय बिदिनो खमनि सोबाथाय ओमफ्राय फैसाया बारा थांनाय बायदि मोनथारो आं गाइसमोन। माबा आं 350 सोयो आरो ना ओमफ्राय 300निबो सोजायो आरो ओमफ्राय आं 2 GB नि सोखायो डाइरेक्टनो 1.5 GBया भिडिअ नायनाय माबा खालामनायाव बोरैबा जोबनानै ओमफ्राय भिडिअ आपल'ड होनाय समाव गैया जाहैबा जाजानो गिनानै ओमफ्राय आं डाइरेक्ट 2 GB नि सोखायो आरो 350नि ओमफ्रायो 350 सोनो हरबाय आरो ओमफ्राय 28ल' देसनि आरो ना गाइसमोन बिराद बोरैबा लस मोनथारो आरो फैसायाबो एसेग्राब गैया नालाय फैसा थानायबा नङाबा डाइरेक्ट 900नि मास मोनथाम सोखागौमोन आङो 900निया 90 देसनि थाङो आरो ना गाइसमोन सानना नायहरदो 300निया मास मोनथाम 30 ग्रोब 30 देसनि थाङो आरो ना 30 देसनि जायो आरो ना 300आव ओमफ्राय दायो 350 सोसिगोन 30 देसआनो जाया 28आवनो जोबना होयो ओमफ्राय माथो खालामनो आरो ना फैसाबो गैजोबा नालाय ओमफ्राय बेखौनो सोलिथ'नोसै आरो ना ओमफ्राय फैफादो आरो ना नोंथांमोनाबो आंजों लोगोसे ओमफ्राय नै आं मा जानो नागिरदों ओंखाम गैया आरो ना सिरा एवनाय ना मा होनो बानलु गोरानबो दंलायो बादाम दंलायो बुन्दिया दंलायो आरो लगायनानै एवनाय आरो ना गोथाव जाथारो आरो ना जानोसै आरो आलुस्रो बानलु होनायलाय जाना लानोसै आं गाइसमोन ओंखाम उखैनाया हामथारला आरो ना। ओमफ्राय जोंहा दिनैथ' बुधबार नालाय आइया मैगं लांदों बानलु लांदों आरो ना ओमफ्राय बाबाया थांबाय मालाय गावनि डिउटियाव गावबागाव डिउटि ओमफ्राय आंहा बाबाया ओंखाम संना गालांबाय आरो ना ओमफ्राय आं दायो मा संनो नागिरदों माबा आरो बान्दा कबि आलु भाजा एवनो नागिरदों गाइसमोन फुंनि नै बान्दा कबि आलु हानानै सुनानै आराम दोनखाबाय ओमफ्राय नै आरो बिथिंजाय बानलु मस्ला माबाना दोनखाबाय ओमफ्राय अर जरायनांगौ माबानांगौल' आरो ना ओमफ्राय आं बेखौ जाना लाग्रोनोसै आरो ओंखाम उखैनाया हामथारला जाना लानोसै बानलु गोरान एवनाय आरो ना नै ख्राम जा गोथाव मोनखायो आं बानलु गोरान एवनायखौ गोसाथार थाइब्रैलायबाव बानलुआबो गाइसमोन नै बिदि आरो ना नुबानो बियो मैया लाबोनायमोन आरो ओमफ्राय जायाखै आङो दिनैसो जाबाय लोगोफोर ओमफ्राय आं जाना लाग्रोनोसै आरो ना लोगोफोर नै आं डाइरेक्ट खांनानै मोननायखौसो खोन्थाबाय आरो ना गोथाव नुदोंना नुवाखै नै आलुजों बान्दा कबिजोंल' आरो ना जेबो गैया गाइसमोन मिरामिससो जागासिनो आं दामानि बेदर जाथ'वा आरो ना गाइसमोन मास मोनसे ओमफ्राय संनायखौ देखायबाय थायासै आं नै खांनायखौसो देखायबाय आं नै टेस्टि नुदोंना नुवाखै भाजा गोरान आरो ना बेजोंनो जासाबनोसै ओमफ्राय नै डाइरेक्ट साराय जानहरखाबाय आं ओमफ्राय दालि जहल बानायनोसै आरो ना दालि जहल बानायनोसै साराय जानहरखाबाय साराया नै जोंना गोसोमसो अराव संग्राखायनो माबा बनजों संग्राखायनो गोसोम आरो ना बे थाव माबाया खामोना बेनो गोसोम जाबाय थायो हुख'आबो ओमफ्राय हुख'बाबो थाबनो माबाफिनो नालाय ओमफ्राय बै गेसजों संबालाय एसेग्राब गोसोम जाया आरो ना लोगोफोर ओमफ्राय आं दायो नै फुंनि ओंखामखौ दासो जानो नागिरदों आरो ना 9:22 जालायबाय आरो ना गाइसमोन ओमफ्राय नै दालिया
गम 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 माबा मोनगासिनो आरोना ओमफ्राय आं फुंनिखौनो जायाखै नालाय जाना लानोसै बिराद ओंखाम उखैबाय ओमफ्राय दालिखौ दा सामफु जानोसै आरोना जाना लाग्रोनोसै आरो आं गासिनो लोगोफोर ओमफ्राय आंना मैथा मैगङाबो मोनबायनो माबा मैथा मैगंसो होनलायलांबाय दालि मैगं ओमफ्राय नैबे बिगाबखौ नुदोंना बे मैथा बिलाइ आरोना एसे खैसिब खैसिब मोनजानायनि होननानै मैथा बिलाइ होदों आरो बेखायनो मैथा ओंख्रि होनना डाइरेक्ट बुंखाबाय आरो आं गासिबो दालि ओंख्रिखौनो नै खैसिब खैसिब जानो आराम जायो आरोना नै बिदि दालि ओंख्रियाव बिदि मैथा बिलाइ गारनानै होफाबा आरोना गायसिमोन ओमफ्राय दा जानोसै सामफुनि खाजा ओमफ्राय दायो टाइमा 10थायानो जाबाय आरोना ओमफ्राय बैयाव बान्दा कबि आलु भाजा एवना दोनबाय ओमफ्राय नैबेयाव दालि मैथा बिलाइ गांनैसो गारस्रोनाय जानोसै आरो दा सामफुआव ओमफ्राय फुंनिखौ जाखांबाय आं दहायनो माबाजों बान्दा कबि आलु भाजाजों जाखांबाय आरो आं गायसिमोन लोगोफोर ओमफ्राय आंना हाबाफारिया मोनसे जोबखांबाय आरोना ओमफ्राय दायो मोनसे दंबावो ड्रेस नै बिदि ड्रेस सुनांगौलाय आरोना गांथाम दङ सोमना दोननाय आं दै फुङाव दुगैनायमोन आरो गामसा गांसे ओमफ्राय हाफ पेन्ट गांसे गस्ला गांसे आरोना हाफ पेन्ट गस्लाया मैयानि आरो मोनायाव दुगैनाय ओमफ्राय मोनायावथ' सुनो हामा नालाय सुनानै लामनो मोना नालाय हामा नालाय ओमफ्राय डाइरेक्ट दोनो आरोना बाहेरायाव सुनानै लामनो हामा आरो न'फ्रावलाय लामजायो आरो सुनानै ओमफ्रायो बाहेरायाव लामनो हामा आरो जाहा थाहा बेनिखायनो सुवाखैमोन आं ओरैनो दोन्दोंमोन आरो गानस्लायनानै दोननाय बायदि जाबाय आरो ओमफ्राय दायो सुनोसै गांथामल'खासो बे सुखांबासो हान्थि जासिगोन आंना गोसोआ गायसिमोन ओमफ्राय आरो मोसौ बोरमा दोस्लायहैदोलाय खामानियानो जोबनो रोङा टाइमाबो जाहांहां जाबाय आरोना मोसौ बोरमा दोस्लायनायनि लोगोफोर ओमफ्राय बिदिब्ला आं मावनानै लाग्रोनोसै आरोना सुनानै होग्रा गैया नालाय ओंखायनो सुनानै लानांगौ जायो आरोना गायसिमोन मानसि रावबो गैयाबाथाय बिदिनो मावनांगौ जायो आरोना न'आव गोलोमफ्रुजोबखाबाय आंखौ जोंहा गरमखा बोथोराबो अखायाबो गैया दा साननैसो हाथ'वाखै आरोना अखायानो लोगोफोर ओमफ्राय आं नैबेयाव मोसौनो गांसो हानो नागिरदों आरोना मोसौनो गांसो गायसिम जायगायानो गैला मोसौ खानो नैबेयाव सिगांनि माबा लेस्रा गायनायाव आरो लेस्राया गैला आरोना ओमफ्राय खुमब्रा दं जोगोनार दं बहल दं आरोना नै खुमब्रायाबो दिंदां थायना दं जोंना गायसिमोन ओमफ्राय दायो आं बेखौनो हानानै लांनोसै आरोना मोसौआबो बिहरगासिनो ब' होनलायनानै गांसो बिहरदों आरोना ओमफ्राय नै गांसोआ जि ग्लब ग्लब जाना दं आरोना नै बेखौ लानानै हानानै होनोसै आं बोरमायाबो नै गाबहरदों गांसो बिहरनाया होदावनायखाय लान्था जाबाय आरोना हानानै लानोसै आं लोगोफोर मनाबो लाबोखादों नै मना गिदिरजों हासिलांसै लोगोफोर ओमफ्राय आङो हाखांनानै लाबाय आरोना नै मना गिदिरजों मोनासै फर्ति उसिफावलायलायनाय आरो गायसिमोन नै खुमब्रा फिथाइ गोनां रानबाय जोंना ओमफ्राय नै लांदां नुलायबाय आं हानाया नै गायसिमोन ओमफ्रायथ' बिथिं जा गोबां दं आरोना नै बेखौसो साजोबना होगोन आरो बिदिथ' बाराथ' थांनाय नङा बेयो खोब सानब्रैयावनो जोबगोन बे गायसिमोन ओमफ्राय नै ओइथिंबो दङ आरोना बिथिंबो दंलाबायो बेखौनो हानांसै ओमफ्राय बै हानाया मालाय रोदोमफिनजोबसिगोन आरोना नै लांदां नुलायबाय नै मनासे ओमफ्राय बिथिं लांदां ओमफ्राय बिथिं बिराद दं आरोना ओमफ्राय बेखौ हाना होबाय थानोसै आरोना ओमफ्य एसे हानायखाय लांदां नुबाय ओमफ्राय बैफोरो रज'फिनजोबगोन आरोना नै ओमफ्राय देनां आरो हाना होनोसैलाय आरो बिदिनो खालामबाय थानांसिगोन नङाबाथ' खानो जायगा मोना आरोना दैज्लांबाथाय मोसौफोरखौनो दिगदारथार लाबाबो जाया लायाबाबो जाया होननायसो गायसिमोन लाबा आराम आरोना लाद्रायाबाबो नांगौ समाव मोना आरोना थाइसे थाइनै गरसे गरनै बेनिखायनो लानांगौ जायो आरोना ओमफ्राय आं दा हैनोसै मोनाबायबो हमनो साना हाबसिगोनबो जाजोबनो हागोन हाया बिसोर दा हैनोसै आं नै लोगोफोर होब्बाय जानाया ओमफ्राय नैयाव दंबावो आरोना मनासे ओमफ्राय फर्तिक लानायमोन नालाय बेखौ होबाय आरो गायसिमोन गोथाव मोनलायथारबाय गाय सालाफ्रा गांसोआनो मोनजायाखै नालाय नै उदैयानो खंख्ला जालायदों
गैला जायगायानो एवजोब्बायबा बेखौ ओइसिराबो एवजोब्बाय मा गायगोनथाय नै गैला जायगायानो दैज्लांबाथाय जायगाखौनो मोननो नागिरा आरोना गायसिनो आरो बोरमानो थासुमलि बिलाइ खाहैदोलाय खाना लायखानोसै आं थाखोसे होखांबाय थाखोसे लायदोलाय आरो गायसिनो आइमोनाबो बानलु खानानै लांखांबाय आरोना आं खाफैयासै बाबाजों आइजों खाबाय आरोना बानलुआबो फिथाइ बारा गैखाला नालाय ओरैनो गोराखौल' आन्था खाबाय आरो बेसेबां खाखोथाय फारलासेनि जखा 6 केजिफोर खाबायदां आरोना गाबोन लांसामसै ओमफ्राय लेस्राबो एसे खाबायदां ओमफ्राय खुमब्रा जालि लांगोन नामाथाय ओमफ्राय नै आं थासुमलि बिलाइ लांनो फैलायबाय आरोना थासुमलि बागानाव एरसोलांसै नैखौ खाजोब्बाय आं ओमफ्राय नै ओइथिं लाइन मोनब्रै बिथिं दंखा आरोना ओमफ्राय खानोसै बिथिंजाय मोसौ जानाय बे नै बे लोगोफोर ओमफ्राय आं खाना लाग्रोनोसै आरोना थासुमलि बिलाइखौ नै लोगोफोर ओमफ्राय आं खानानै लाखाबाय आरो ओमफ्राय दा लांसै मोनाबायबो गायसिगोन लोगोफोर ओमफ्राय आं मैया बानलु गायनायखौ देखायनोसै माबायदि जादों नै गायसैमोन बानलु आंना मैया जेरै माबायाव फुलियाव जेरै दं एरैनो दं आरोना गायसैमोन नै माबा सप्तासे जानानै गायनानै सप्तासे जाखानाय बायदिसो नुखायो नै गायसैमोन जेरै गायदों मैया एरैनो दं आरोना जेबो जाखायाखै आरोना जिन्दायैनो दंजोबो आरोना ओमफ्राय नै अबेबा रानदों आरोना नै फांसेया नै सेस जिन्दा गोजा आरोना गायसिमोन सप्तासे जानाय बायदि जाखाजोबदों आरोना नै गायनानै दोनखानाय बायदि नै जेबो जाखायाखै आं दै सोमनानै गायदोंना ओमफ्राय बिदिनो रोदाखौ दै सोमनानै माबाबा गायबा बे रोदायाव जि एसे हा थायोना बेखौ बुस्रि नाङाबो आरोना ओमफ्राय दैयावल' दलद सोमब्रदो ओमफ्राय गायना होदो आरोना एखे सप्तासे माबा जानाय बायदि जाखायो आरोना गायना दोनखानाय बायदि नै ओरैनो दङ आरोना नै जेबो जायाखै ओमफ्राय अबेबा रानदों आरो बै हा गैयिया रानदों आरोना ओमफ्राय हा गोनाङाथ' नै जिन्दायैनो दंखायो ओमफ्राय हा गैयिया फांफा फांनै रानदों आरो एसे रानदब जादों आरोना जिन्दा सेस गोथाङै दंजोबो बांसिनानो जिन्दायैनो दंजोबो आरोना मोनफा मोननैल' एसे बोरैबा जादों आरोना लायनो मोनसे ओमफ्राय फुलिया दंबावो आरोना ओमफ्रायो बेखौ साननैसो दोननानै गायनोसै आरो आं गायसिनो लोगोफोर बिदिब्ला आं दिनैनि बे सानसेनि ब्लग भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनोसै आरोना नोंथांमोना दिनै बे सानसेनि ब्लग भिडिअखौ नायनानै मोजां मोनबा लाइक शेयार कमेन्ट खालामदो आरो सोरबा सोरबा गोदान फैदोंबा अननानै साबस्क्राइब खालामनो हादों आरोना बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन नोंथांमोना नेना थादो बाय बाय